दैज्लां बोथोरनि जोबथि माइ गायनाय नांगाल जांख्रा परबतजरा जिल्लानि बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारिया आसार दाननि थिं थिं सान्दुंनि दुंखावनायखौ नेवसि नेवसि माइ आबादखौ गासै सुबुङानो जानो थाखाय गायदों दुब्लि फोथाराव। थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि थागिबि सम्राट हाज'वारियाबो बोसोरे बोसोर सान्दुं अखा नेवसिनानै बोथोरनि जोथोनै माइ आबादखौ गायनाय बायदिनो देग्लायबो आसार दाननि 21 अक्ट'आव दिनै जोबथि माइ गायनाय नांगाल जांख्रा खालामदों। बे माइ गायनायनि नांगाल जांख्रायाव गामिनि मानसिफोरखौ लिंहरना हाजिरा होनानै रनजित जोसा आरो माइब्रा माइफोरखौ गायनायखौ नुनो मोननाय जादों। परबतजरा जिल्लानि बर' समाजनि आफादगिरि सम्राट हाज'वारिया गावनि नांगाल जांख्रा फोजोबखांनानै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बोथोरा जखन जाबायब्ला दैज्लां बोथोर हायाबो एसे दङ आदि होस्लायस्लाय न'आवनो बेबायदिनो आङो 10-12 बिगासो गायो आरो। आगोलाव साख्रि थानाय समाव मावनाय जायाखैमोन, हा हुफोरनि सिमाफ्रा थिग गैलामोन, गोदाव सोराव जाजोब्बायमोन। दा बेफोरखौ एसे आङो थि खालामबाय आरो गायनाय फुनायजों एसेबो मोजां मोनजायो बेनो आरो। दिनै जोबगोन नामा माइ गायनाया? दिनैहाय न'खिनियाव जोंहा जायखौ दायथ' न'आव गायनो हागोन बादि बेयो दिनैनो जोबगोन आरो गोबां दंबावो बिदिनो 12-13 बिगासो दंबावो आदि होनाय जादों आरो बेखौ। मा गामियाव माइ गायफेरदों दा? बेयो आंनि गुबै गामिया जाबाय सिंझरा फन्दरगाव प्रथम खन्द होननानै बुङो आरो बेखौ। आंथ' दा बासबारियाव स्टाब्लिस जाबाय, बेनिफ्राय 1 किल'मिटार खाथियावहाय, खाथिनिफ्राय फैनानै बेहायनो मावफैनायनि सुबिदा दं आरो। गोबां सान्दुं गोसा थेवब्लाबो गायदों माइ। सान्दुं, खिन्थु सान्दुंब्लाबो दिना एसेबां माने गाज्रि नङा, बार एसे दङ आरो। दिनै गायखांसिगोन? दिनै गायखांगोन आरो। खाथियावनो गामिनियाव बेवाइ सम्राटनाव। सानबेसे गायखो बेनावहाय? बेनाव सानबा जाबाय दिनैजों फुरा। सान्दुङा नाङाखै? बिराद सान्दुं दुंदों। नांबाबो दोमैलुलु जाबाय, एखमबा सान्दुं गोसाबा सायख्लुम खाथि नालाय सायख्लुमाव जिरायहैबाय आरो एसे दसे। हाजिरा बेसेबां? हाजिरायालाय 300 होदों बेवाइया। 300 होदों ना? औ, ओमफ्राय गामियावलाय जों 250नि गायो आरो, गावजों गाव नालाय। दिनै जांख्रानि मा जाहोखो? दिनै जांख्रानि बेवाइया माबा लाबोदों, मोजां मोजां जाहोथारदोंहाय। दिनै जोबसिगोन ना बेनावहाय? दिनै जोबसिगोन औ। आरो मानसिफोरनाव गायबावगोन? गायगोन, लेंहरलाबायदों। न'आव गायखांबाय ना? न'आवहाय जोंहा गायथ'वा, गायाखै। दानो गायथ'वा? ओहो। दैबाना जायाखै? दैबानाया दाखालि आगोलाव जाखांबाय एसे, ओमफ्राय दालाय अखा गैया नालाय जाथ'वाखै आरो। साबेसे गायदों नोंसोर दिनै माइ आबादाव? जोङो बेयावहाय 6 जन दङ। मालिकजों 7 जन। मालिकजों 7 जन ना? औ। गायनो मोजां दुब्लिया? गायनो मोजां औ, ट्रेक्टरजों हालेवनाय नालाय। मा माइ गायदों नोंसोर? बेयावहाय माबा रनजित, जोसा, ओमफ्राय माइब्रा। न'आवहायनो गायो बेवाइया, खामला लानानै।